Welcome back to my YouTube channel. जों आं दायो बिजनियाव थांनो नागिरदों। आलासि जाहैनो देखायलांबाय थानोसै र' मा नुयो। लामाखौ देखायला आरो लामाखौ देखायखांखाबाय आङो ना। आब'मोननि न' मोनहैबाथाय देखायसिगोन। आरो दे दसेयावनो देखायगोन। दायो बिजनियाव दंफैयो ओमफ्राय नै बेदर लाबाय थालिर लाबाय ओमफ्राय गय सुपारि लाबाय आब'नाव थांसै आरोना सासे आब' मोनहैदों आरोना ओमफ्राय सासे आब' मोनहैया लिंना लायो आरोना साइकेल गुदियाव दङ बारा मोजां थांनोसै जों दायो बान्दब स्कुलजों हाबबाय आरोना बान्दब स्कुलखौहाय एसे देखायलांनोसै र' मोनथारसिगोन आरोना बिराद मानसिफोर थुबुर नुदों आरो आङो मा जादोंथाय मिथिया नैबेनो जाहैबाय बान्दब स्कुल बेयावनोहाय मेट्रिक फाइनाल होयो मेथाइ बायनो फैबाय मा मेथाइ लांनांगौ बेयाव मा दङ नै बिदिखौसो जागोन इयो नै बिदिखौ दाइलि मुखौ नैबे मा बुस्थुलै डार्ट सिबा আছে ना डार्ट मेथाइ बायनो हाबबाय नैबेबो गोथाव मेरिगोल्ड खोमा निउट्रिसनासो गोथाव जायोलै मा मेथाइ इयो जि स्टाइल ना दखाना नै ओमफ्राय ओरैबो दङ दखाना थाबायगासिनो साथा लाबोलाय जादों नै दै लोमो माथो एसे मा जायगा होनोमोनलाय आब' अनसाइपुरिनो अनसाइपुरि बिसोराबा बिल्डिं होनो मोनदों जि दै लोमो आरो दुगै जालायगोन नै बिब'नि न' मोनसिगोन आरोना बेनोसै टें नै दासो लुगासिनो नालाय मा गायदों मोनफैबाय बिराद गोबावजों दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय बिब'आ जोंना गाइखेरनि साहा फुदुंगासिनो आरो गोथावनो जोंनो ओमफ्राय सबायाव होनो दाउ बेदर एवगासिनोमोन आरोना जोंसो लांदोंमोन नालाय ओमफ्राय लेट जाबाय संनाया माइसुन्द्रि खानो नागिरदों आरोना खनायाव दं आरोना गिनानै दै लोंनानै लेथ्रा जाबाय आरोना माइसुन्द्रियाहायसो दं नै माइसुन्द्रि बाथोन जानो हाब्रु जाजोब्बाय दै लोंनानै जायगायानो बिलाइ माइसुन्द्रि बाथोन जागोन ना गोरानजों आरोना र' फुनि आं माथो बिदि रज'बोदों नै जौबायसो माथो नै बेखौ बिराद मोदोमो आरोना बाथोन जानो गोथाव नै माइसुन्द्रि मा होनो जोगोनार बिफांबो दङ रज'देरदों
고려가시네 수바이진 다우제 아 아니 또 보자 엄마가는 가야 자기 sab을 시키고 더워서 같이 종가시네 가네 시린다고는 이 차랑난 bai 시카고는 아유 시카와 마마 खावनानै लाङो नै दिनै थाला होबाय गेसखौ बिदि थाला होनाय नुफेरदों अबानै ओमफ्राय नै ना गोरान एवसैबा माथो संख्रिजों गोथाव बियो जाहैबाय बिजनि अनसाइपुरि फुरा दै लोमजोबो आरोना हनै दाउस्रिया माबा लानानै खारगासिनो जि मोजां जायगायालाय थानो ओमफ्राय नालाय फुरा दै लोमजोबो दै गोजा जेरैबो गाननो रोङासैनो र' मेरे बेटे जो चीज मांगे वो दे दो गाननो रोंदों ठीक है हाबाय नों गाननो जाबाय हाय नों बुंहरदो हाय नों लोगोखौ होनहरदो मा नाम खिन्थाना लादो एसे ओमफ्राय दोनदोला dia nggak negara, memang kelas apa ya kan ada. Mas school yang kan ada sih. Bola putih itu malah pasti kan ada. Itu nih. Ini ada malah pasti. 흔들어 가이다. 흔들어 가이다. 저기. हारसिं नालाय ओमफ्राय जोङो दायो ओरैनोसो देलायदों आरो ओंखाम जानोसै ना मेकआप बक्सआ मालाय मोसानायाव देलायग्राने नङा मोसानायाव देलायग्रा नांलायबावबाय नै फुना होनसै आंना मा ओंख्रि नायदो ने सामायनो हटेलाव थांसै जानो सामायनो हटेल बाजै हटेलावसो नै जों सामायनो हटेलाव सफैबाय आरोना सामायनो हटेलाव नै ओमफ्राय नै सालादा ओमफ्राय सबायजों दाउ ओमफ्राय इयो मा मैथाजों ना ओमफ्राय नै आं संगासिनो संबाय था नै एरगासिनो
होदो लादो बियो संख्रि होनोसै जोंहा ओमफ्राय दाउजों आलु ओमफ्राय नै सबायजों दाउ बेदर मा होनो ने मामि खिन्थाहरलाय गोथाव नंगौना नङा गोथाव बिमा संनाया जानायफ्रा गोथार नै आबाजनियाबो जानाय बेस्थ'थार फिसाजा ओमफ्राय नै जों जाखांनानै ओंखारबोयोमोन आरोना फिसाजोआ ससे दोनबोबाय ओमफ्राय नै आंनि घड़िखौ गानदोंमोन आरोना घड़िनानै हायासै आंनो ओंखारबाय थांसै जाखांबाय जि मोजां बार बारदों मामि बिबारखौ मानो लाबोखो गाबोन फैफिनगोन आंहा फिसाजों मोसानो फैफिनगोन आं गाबोन ना रायलायहरदो एसे माखौ मोसागोन होनदोंमोनलाय माखौ मोसागोन सामि बोरोम सामि मोसानो ओइ मामि बाय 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 होनलायथारासै थायो नै सानै सिख्लाया थाबायगासिनो बेगाबो एखे साथा लालायदों साद्रियाबो एखे दख'नायाबो एखे मानसियाबो एखे बे थाबायगासिनो आरोना फैफिनबाय न' फारसे ओंखारबोबाय जोंलाय नै Ini itu sedap. figure na जोङो Oh, no dia apa lagi boleh aku play now. Come on. Oh, come on. Thanks for my watching video. Thank you so much for listening.